गुड मर्निं सनाफोर मर्निं ब्लगखौ जागायलायबाय बोथोरा जि थान्दा अखा हागासिनो दं सनाफोर फुंबिलि टाइम जाबाय 8:30 जाबाय आरोना टाइमा फिसाजोखौबो स्कुलाव दोनलांनाङासै अखा हाबाय थानायखायनो गावनि लोगोजों थांफाबाय फिसाजोआबो दिनै एग्जाम दं नालाय अखा हागासिनो दं मोनायाव बारा हायाखै ओमफ्राय दा सोरांनानैसो हादों नै दा फुंनि खामानि जोबस्रांजोब्बाय सनाफोर ब्लगखौ जागायनानै लालायबाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांसैलाय फिसा दङ हनै सानैजों बिसिनायाव उन्दुनानै आंहा साहा लोंखांबाय माबाय दा ओरैनो जिरायथ'नानै दङ खानाया नै अखा सिजोबदों खानाया ओंखायनो दसे फोरानदों आङो थ' नायलांदो सनाफोर दिनै भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांसैलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आं वेलकाम खालाय अननानै भिडिअसफोरखौ नायनानै डाटा मोजां मोनदोंबा साबसक्राइब खालामनानै ला बेलाइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदिथ' नायलांबाय थादो सनाफोर फानि मा देखायलाङो देखायनोसैलाय आरोना बोथोरा नै सनाफोर जि मोजां अखा हागासिनो बाराबो नङा फ्रि थेवबो दिना सोलायबाय आरोना दाख्लैनि बायदि गरम नंला मोजां मोनथारबाय दासो सान्थि नै आंना माबाया खख्लिं बिफाङा खोरखिजोंनो खानानै मोनजागोन देरबाय लागायनानै जानोसै आङो मैया जानो होन्दोंमोन ना आङो बेखौ लागायनानै जानो आङो पियास बानलु आरि होखांनानै ब्रेकफास्ट खालामखांबाय ब्रेडजों थावबो बेखौ जानो लुबैगासिनो दं आङो सामब्राम आरिजों लागायनानै लागोननि रसनाफोर नै आंहा नै सामब्राम बानलु दुन्दिया ओमफ्राय बानलु गुन्दै एसे थाव गोथां एसे संख्रि एसे होनानै लाबाय सनाफोर बेखौ मिक्स खालायनोसै जानोसै सोर बिदि जानो गोथाव मोनो सनाफोर कमेन्ट खोन्थाहरलाय आं खिन्थु गोदो सिख्लायाव हाबा जायैयाव बिराद जायोमोन आरोना आंनि बिदाजों आंजों बिराद जायोमोन गोबाव जाथारबायमोन आं जायैया ओमफ्राय दिनै अखा हानायखाय जानो लुबैनानै बानायबाय आङो आराम लागायना लानोसै र' नोंसिनि गुबैना हैनां जागोन ना जाया र' जायो जानो नाङा आंना उदैया देरलाबायोसो जाबाय ना गथ'आथ' लाथ' बिमाखौ सान्थि मथन जाहो नों जानो हाया मा बेखौ मटर बुद लागायनायखौ जाखांबाय सनाफोर एबार आपेल जानोसैलाय नै ओंखारबावबाय एसे सियायफ्लालायलायबावो मोखांबो सुवाखै जेबो खालायाखै दाबो बिमाखौनो नांलायलायला बिफा फैनानै ना बिफाजोंसो गोबालायनानै खुर जालायनानै उन्दुलायो मालाय मा सिखा देरनायखायनो ना बोलो नायनां सिखा देरबाय नोङो देरबायनो ओरै जागासिनो सिखा देरबाय नमस्ते होनलाय खुलुमबाय होनलाय दे नम' होनलाय आखाइ मोननैजोंसो मोसादोंमोन नै नोंस्रा गुमैया मोसादोंमोन मालाय बङायाव थांनो ओंखारदोंहाय नै बोरा देखायलाय लाजिलायो होमबा थांसै नोंबो बिफाया बङायाव थांदों नालाय थांफानो मोनैनि दाय जादोंमोन थांफागौमोन बाबाजों सनाफोर बेलासि सम जाबाय दासो ब्लगखौ जागायफिनलायबाय आङो दहाय नोंस्रा गुमैया बङायाव थांखांनानै जोंबो बिमा फिसा आलु भाजा एवनानै फिसाजोआबो स्कुलनिफ्राय फैनानै जानानै दुमफ्लासो उन्दुनानै थाबाय सनाफोर ओमफ्राय दा नै बेलासिनिफ्रायसो जागायलायबाय नोंस्रा गुमैयाबो सफैनानै होजोंबा मालाय बङायावबा मा जानानै फैखो खिनानै दुगैगासिनो दङ जिमाव थांनो हास्लाबासै दिनै टाइमा बारा जाबाय नालाय ओमफ्राय दा दुगैगासिनो दङ दासो नै अखाबो हादों नालाय ओंखायनो एसे रेस्ट लानोसै होननानै दलद बिमा फिसा साथामजों उन्दुनानैसो थाबाय जोंहा मा संनाय जायो नायनोसै सनाफोर नै नोंस्रा गुमैया बेरायनो लिंबाय थानायखाय फिसाजोनि टिउसन गनानै दसे बेरायनो ओंखारबोबाय नै टाइमाबो 7ता जानोसै मालादि ओंखाम संबावनांगौथाय नोंनो लेंबाय थादों दसे नै बार जानो ओंखारबोबाय फिसा सानैखौ लानानै अखा हाबायना दिना बिराद मोजां जाबाय गुसुनो मोनाबाथाय बेहाय जरा जरा बाहा बोयोहाय
बाजारनिफ्राय फैनानै नै सनाफोर बाजारनिफ्राय फैबाय जोङो बेरायनानै खांख्राइ लाफादों नै खांख्राइ बाथोन जानोनो नाबो लाबोदों सनाफोर नै फाङास ना फांकासबो होनो सोरबा सोरबा जायगायाव पंकसबो होनो सोरबा सोरबा ओमफ्राय जोङो फाङास होनो सनाफोर एवना लागोनसै खांख्राइ सायबाय नै खांख्राइखौनो जि जानो लुबैनानै दंमोन आं मैथाजोंबो ओमफ्राय सायनोनो आङो रोङा सनाफोर ओंखायनो आङो नै लाबोनाय जायाखैमोन दिनै लाबोबाय नोंस्रा गुमै गोनांखाय गाबोन मैथाजों गाबोनथ' जाया बिस्थिबार शुक्रुबाराव मैथाजों जानांगौ माखासे दोनबाय ओमफ्राय बेखौ सायबाय नै माब्रै बाथोन जानो मा संखो सनाफोर नै आं नाजों नारजि मानो होनबा नैबे अमा बायदि मेजेमखाना ना फाङासा बिराद मेजेम दंना नारजिया गोथाव जायो ओंखायनो संबाय सनाफोरनि वाव मिलौलायनाय जानोसै नारजि अमा नारजिजों नाजों जायफ्रा नाजों जाफेराखै कमेन्टआव खोन्थाहरलाय जानाय नाय आरो नाफामजोंबो बिराद गोथाव जायो आंना फिसाजोआ सोलोंफागासिनो दं उन्दैया नारजिजों ना फाङासजों आलदा नाजोंबा थावनाय मोना खिन्थु नैबे फाङास नाया माबा नालाय मेजेम गोदौगासिनो नै ग्लुब ग्लुब ग्लुबनो बोराय बुरि सानैल'खाना फिसाजोफ्राबो जाखाया नै माब्रै सायनानै लाबाय बानलु थफाजों होयोनो बानलु थफासो होयोनो ओरै सामब्राम जिरदों बेखौ मोजाङै एवग्रो फ्राम बे साइडआव हाना दोनदो दे नङाबा मोननाय नङाना आंना नै कुटुब काटाब गोदौथारबाय सनाफोर नै कुटुब काटाब एवा जायो नामा सोरबा हायो आंजों दा बर्थमान खालामनांगौ मालाबा थावनाय नङा नालाय साराय गुफुर मा एवबा ओरैनो गोथाङैनो होनसै गोथाङैनो नङा गोसो नोंनि मर्जि नों जेरै जायो बिदिनो संनानै होगोन मामि आगैया बाहेरायाव थांबाय हनै खांख्राइखौबो एवबाय खोनाफोरनो एवना लानोसै आरामनो ओरै नारजियाबो जाबाय माबाखौ खांख्राइखौ मोजां एवना लानानै एबार नै सामब्राम आरिखौ होबाय सनाफोर बानलु थफा थाइसे होबाय ओमफ्रायो ओरैनो बायदिखौ थाइथाम होबाय दै एसे होनानै फोमोनस्रोलायबावबाय आङो मोनाबा बिदिथार आंहा खांख्राइखौ बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो सनाफोर खांख्राइ फिसाजो उन्दैया देहा गाज्रियाव प्रेगनेन्ट टाइमाव जानायल' बिनिफ्रायनो गैया नै दिनैसो खांख्राइ बाथोनाबो जाबाय सनाफोरनि जा गोथाव देनानै लाबाय आं सोलाखांबावबाय गोथावानो जुद गैयै थोरसियाव ओरैबादि बुंजासे लाखाबाय नारजिजों नाजों ओमफ्राय खांख्राइ बाथोनाबो हुब्बासे लाखाबाय गोसा जाखादों ओंखायनो बानलु अरसोलायला सनाफोर बिराद गोसा होदों बेहाय गोसा जाथारदों जानोसै सोर सोर नारजिजों नाजों जाफेराखै नाफामजोंबो सोरबा सोरबा जाफेराखैनो जानाय नाय सनाफोर गोथाव जायो नाफामजोंबो नाजोंबो जोंहा जाबाय थाखायो आरोना जाखांहोजोब्बाय गासिखौबो टाइमाबो दा हरनि 10टायानो जाबाय सनाफोर हर थौलायलायथारबाय नाया नै वाव बरिया मासे गोथाव सनाफोर जोबाबो सिखानाय नङा
मेजेमानो सनाफा अमा मेजेम बायदि थोलौ थोलौनो ओंखायनो मिलौलायदों नारजि ओंख्रिया